खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रिरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय बर'नि बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ AIB वर्ल्ड चेम्पियनशिपआव देरहासार जायो। भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव जानाय टेस्ट मेचआ दिनै 4 सान जाबाय। अविनाश साबलेआ टकिअ अलिम्पिकआव जानाय IAAF वर्ल्ड चेम्पियनशिपआव देरहासार जायो। दुलाराय भारत नाङै दुर्गा फुजा फालिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय आं आमिना स्वर्गियारि। 2019 मायथाइनि 4 खालार खालि जमुना बर'आ रासियायाव जानाय AIBA वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव देरहासार जाना फैयो। बर'नि आगोमा फिसा जमुना बर'आ भारतनि जाना रासियायाव मंगलियानि गेलेगिरिजों हेंथायै गेलेनाय जादोंमोन। रादाब हरदों गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारी। 2 अक्ट'बर खालारनिफ्राय बिश्वकाप पाटानामाव जानाय टेस्ट मैच खेला 4 सान जाबाय। गाहायै बे टेस्ट मैच खेलाव भारतआ गिबि लिड लादोंमोन। गिबियाव भारतआ 7 उइकेट जाना 502 रान खालामो। फारसेथिं साउथ आफ्रिकाया सेथियाव 431 रान खालामो। भारतनिफ्राय रोहित शर्माया 172 रान आरो अगरवाला 215 रान खालामो। फारसेथिं साउथ आफ्रिकानि इलगार बिथाङा 160 रान खालामनो हायो। मख'जाथावदि भारतनि अश्विन बिथाङा 7 उइकेट लानो हायो। फारसेथिं लाहौराव पाकिस्तानआ श्रीलंकानि हेंथायै गेलेनाय जागोन। मैया 5 अक्ट'बर खालार खालि टकिअआव जानाय IAAF वर्ल्ड चेम्पियनशिपआव 3000 मिटार जानथाइनि खारथायाव देरहासार जायो। गाहायै अविनाश साबल बिथाङा 3000 मिटार जानथाइखौ 21.37 सेकेन्ड समाव खारनो हायो। खुलुमबाय आं सुजुमा बर'। थांनाय 4 अक्ट'बरनिफ्राय दुलाराय भारत नाङै दुर्गा फुजा फालिथाया जागायबाय। दुलाराय भारतनि दाब दाब जायगायाव दुर्गा फुजाखौ गाजा गोमजायै फालिगासिनो दङ। गाहायै बे फुजाया हिन्दु धोरोम फुजा। गोबां सुबुंफोरा गावनि जिउ नखर संसारनि गोजोन आरो जाफुंथायनि थाखाय दर्शननि खालामनायखौ नुनो मोन्दों। बे फुजाया थांनाय 4 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै फैगौ 8 अक्ट'आव जोबहैगोन। दासान्दि फरायसालि फरायसालिमा आरो गुबुन सरकारि फसंथानफोरा दुर्गा फुजानि मुङाव बन्द जानानै दं। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।